अदालगुरियाव गारोङै जुब जुब अखा हानायखौ लानानै गोथौ जिंगायाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा बियाबनि एमएलए एमसिएलए बिथांमोना थैजोब्बाय नामा रायजो राजाफोरनि बिबुंथि 50-60 बोसोर बारलांबाय नाथाय दिनैसिमबो गैया हान्थामेलानि थाखाय गंसे दालां रिहन दैमारियाबो थांबाय नाथाय गोदान एमएलएआबो दिनैनि सानाव खामानियाव होआसै दिनैबो साइकेल गंसे दैयाव गोजाव लांजाबाय आरो इयुनाव बा मा जागोन थांनाय हप्ता मोनसेनिख्रुइ गोबां सान जुब जुब गारोङै अखा हानायनि जाहोनाव गंगार हाजोनिफ्राय हायेन फारसे बोहैबोनाय अदालगुरि जिल्ला 38 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय सान्तिपुर बिसिडिसिनि बरला दैसाया बानानि महर लाना बनगुरुम जरापुखुरी सान्तिपुर करामर आमलाइगुरि माजुलि बस्ति बायदि बायदि ओनसोलफोराव रायजो जाबोनाय गामियारि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव महर लादों मख'नो गोनांदि बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गंसेल' सान्तिपुर केरकेरिया रबिबार सप्ताहिक हाथाइनि सायाव बेफार फालांगि खालामना रायजो जाबोदों नाथाय सोनाब फारसे थानाय गामियारिफोरा बरला दैसानि सायाव दालां गैयैनि जाहोनाव हान्थामेला खालामनायाव जेंना नुजाथिनायखौ लाना खुंथाय सरकार आरो गोजाम सरकारनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों लोगोसे थाबैनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि खाबुखौ नायनानै भट थुनायनि फिथाइ महरै दालांखौ लुफुंना होनांगौ होननायजों लोगोसे नङाब्ला फैबाय थानाय समाव बेनि फिननायखौ होनो थाखाय थियारि बेखौबो जोंनि बड'सा खौरां बिजोंनि गेजेराव खावलायहरदों गोबाव जाबाय बहा थांनो फैदों बहा घागर माबा बाजाराव थांना फैबाय सान्तिपुर थांना फैबाय थांनो हायाखै मानो बारनो हायाखै दैया बोसोरै जाबाय थायो बोसोरे जाबाय थायो बारनो हाया खस्थ' मोनदो दालां दंना गैया दालां गैया बानायनानै होआखै नामा दिनैसिम गैया माथो रावबो नायसना बे बुंगुरुमाव रायजो जानाय बेसे गोबाव जाखो बहुद गोबाव जाबाय 60 बोसोर जाबाय बेनो बे एमएलए आ सोर एमएलए रिहन ओमफ्राय दायो गोबिन्द बानायदिया दाबो जेबो गैया गाना गुनानै गैया रावबो नायफैया खस्थ' जायो नामा हा खस्थ' जायो बिराद खस्थ' जायो दासिमबो खस्थ' दाबो नै दिनैनि दिनाव रावबो दैखौ बारनो हायाखै बाजाराव थांनो गोनांमोन गैया थांनो हायाखै बाजारा बे मोनसेल' नामा बाजारा जोंहा बे मोनसेल'सो बिराद खस्थ' जानानै दं दा मा लुबैयो नोंसोरो दा जोंहा लुबैदों दा नै दलंखौ हास्थायगासिनो दं दलंआ दासिमबो गैया माथो सरकारा बनायना होआ नायफैया दा मा बुंगोन सरकारखौ मा खावलायगोन सरकारखौ मा खालामगौ माने सरकाराथ' जोंखौ मा खालामो अनो ना अना जों हास्थायगासिनो दं नाथाय गैया रावबो खोनासङा आं माजुलिनिफ्राय गोबाव जाबायलै दै बाजाराव थांनो फैदोंमोन बारनो हाया दैखौनो मानो हायाखै दैखौ बारनोलाय बाना जादों गिदिरथार बिराद खस्थ' बिराद खस्थ' दाख्लै देवबारावबो बारनो हायाखै नै दिनैबो बारनो हायाखै बे दैया मा दै होनना बुङो बरला बबे डिस्ट्रिक्टआव गोलैयो बेलाय बबे डिस्ट्रिक्टआव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गोग्लैयोदां उदालगुरियाव गोलैयो बिसिडिसि जानो सान्तिपुर गोग्लैयो नामा बे ओनसोलाव रायजो जानाय बेसे गोबाव जाखो जोंना 70 बोसोर जाबाय 70 बोसोर जाबाय ओमफ्राय बे दैया सिगाङाव माबायदिमोन दैयाथ' आगोलाव बेबायदि देरामोन एसे खममोन दा बारा गिदिरसो देरसिनलायलांबाय माथो हासार खुरखालायनाय दलं गैया मु गैया थांलाय फैलाय ओरैनो खस्थ'ल' नायनानै होआ नामा नोंसिनियाव एमसि एमएलए बेफोर गैलालै थैजोब्बायदां सिगांना बानायना होआसै सिगांनाबो बनायनो होन्दोंमोन माथो फैसा खम जानायखाय बनायाखैनो फैसा खम मोननो दा हानाय नङा बेखिनि फैसाजों होननानै बेलेगाव लांबायनो ओमफ्राय एबारनियाबा सोर बनायगोन दा जायनो बनायो बेनो बनायथोंसै बनायोना बनाया बनायबाथ' मोजां जाबाय बनायाबा थाबाय बिदिनो फैबा होनासो हरनांसिगौलै सासे
नेक्स्टआव बड होना होआ होनांसिगोन सिन थानायनि दलं गैयाबालाय दलं गैयाबा होलालै जों जाहाथा होलाबायनोसै आबौ मा लायगोन हाथायाव दिनैलाय होद मैगं थाइगं बेदर लायनो थाङोमोन ओमफ्राय दा मा जाखो दा दैया बारनो हालिया बेसे गोबावनिफ्राय जादों बेबायदि बानाया होद गोबावसै बेबायदि जानाया बोसोरै जाखायो बोसोरै जाखायो दालां गैया दालां गैया साइकेल गोजावलाङोसो बारब्ला साइकेलाबो गोजौबाय गोजावबायथ' आरो दिनैबो गंसे गोजावदों मोनासै नागिरला मोनाखै दा मा लुबैयो नोंथां दा जों लुबैयो दलं नांगौ जोंनो गैयाबा दलं गैयाला बारनो हाया बारब्लाबो मानसिबो गोजावो साइकेलबो गोजावो मैदेरबो फैयो नामा मोनायाव बिथिं मैदेरालाय फालो फैयो बेयाव रायजो जानाया बेसे गोबाव जाखो आबौआलाय आं 50 बोसोरसो जाबायगोनलै भट होबोगासिनो होबोगासिनो एमएलए सोर एमएलएआथ' आगोल रेहनमोन दा गबिन्द दङ दा बिसोरो हैना होआ दा बिसोर मिथिसिगौ रेहना होलाङासै सिगाङाव गैया होलाङासै दा बिजोंनो बिसोरो थाबायो आगोल भट होनाय समाव मानसि नागिरो दा जोङो भटआ होबाय दा जोंनि दलंखौनो मिथिया नोंसोर उन्दैनिफ्राय नुदों बे दैखौ बिदिनो गोदोनिफ्रायनो दंखायोना बे दैया दे बहानिफ्राय फैदों आबौ बनगुरिनिफ्राय फैदोंलै आं बहा थांनो बहा थांनो हाथाय जानोमोन बबे हाथायाव सान्थिपुर खाथियाव सान्थिपुर जायो ओमफ्राय दाथ' दैया गिदिर देरदों दैया एकदम गिदिरथार बारसोमबाय नामा एसे बारदोंमोन गोजावलांसिमोन ओमफ्राय गैया बारनो हायाखिसै बेसे गोबावनिफ्राय जाबाय थादों बेबायदि बानायालाय बे बानाया मैयानिफ्राय जादों नङा बोसोरै जाबाय थायो नामा एकदम बोसोरै जाबाय थायो नों बेसे गोबाव जाखो बेयाव रायजो जानाया आं माबा जाबाय र' बावलायलांबाय आं 50 बोसोर बारबाय बेयाव रायजो जानाया बेयाव भट होबोदोंना होबोआखै हाब बावनो होगासिनो आं भटखौ एमएलए सोर एमएलए रिहनमोनलै आवगायाव आरो दायो दा गबिन्द दा रिहनाबो बानायदिया रिहनाबो बानायाखिसै बे गबिन्दआथ' खुरियासो खामानि गैया भट मोनबाबो बिदि थांलाय फैलाय खालामना खालामा बिसोरलाय खालामालै दाख्लै नायफिनलांदोंमोन माथो जेबो बुङाखै सोर फैदोंमोन बे गबिन्दजों रिहनजों नायफैदोंमोन बिसोरो बानायदिया जेबो बुंलाङाखै दालाय प्रमद बर'खौ मा बुंगोन प्रमद बर'खौ मा खावलायगोन प्रमद बर'आबो हागोन ना हाया फात्ता गैयालै मिसा मिसि बानायनो हाला थगायसुलासो बियो थगायसुला খামানি গিয়া মই বনগুৰুম 4 নম্বৰ বনগুৰুৰ পৰা আহিছো বজাৰৰ যাম ভাবি আছিলো ইয়াৰ নদীত পানীটো বাঢ়ি আছে এতিয়া কেনেকুৱা যাম প্ৰতি বছৰে হয় নেকি এনেকা প্ৰতি বছৰে হয় মানে আমাৰ ইয়াতে কৈ থাকে মানুহগিটা এনেকা সুবিধা দিম বুলি একো সুবিধা পোৱা নাই আমি বানপানীটো প্ৰতি বছৰে হয় নেকি প্ৰতি বছৰে হয় এইটো বাৰিষা হলে আহে মানে এইটো দিম বুলি কয় ইয়াতে দলং এটা কিবা একটা ব্ৰিজ এটা সুবিধা দিম বুলি কৈ আছে মানুহগিটা আমাৰ ইয়াতে ডাঙৰে এটা আছে কিন্তু আজিলৈকে সুবিধাটো পোৱা নাই আমাৰ অলপ অসুবিধা হৈ আছে এটা লগৰীয়াৰ বোলে এটা চাইকেলটোও গ'ল আজি এটা হ'ল 1 ঘণ্টামান হ'ল আজিও ডাঙৰ আহিছে নেকি পানী ডাঙৰে আহিছে আজিও পাৰ হ'ব নোৱাৰে আজি নৰব এইটো পানীটো এতিয়া বাঢ়ি আছে মানে পানীটো বৰ্তমান এইটো পানীটো ক'ৰ পৰা আহে ডাইৰেক্ট এইটো পানীটো আপোনাৰ ভূটানৰ পৰা আহে নেকি ভূটান পৰাই আহে ভূটানৰ পৰা আহে আৰু ই অঞ্চলৰ ইয়াৰ বাহিৰে আৰু বেলেগ অন্য বজাৰ নাই নেকি বেলেগত আছে মানে যে এইটোৱে মানে যে ইয়াৰ পৰাই মানে কিবা লিংক আছে বেলেগত কিন্তু আমাৰ অসুবিধাটো ইয়াতে বেছিকে বেছি অসুবিধাটো নাই বজাৰটো ইয়াৰ বাহিৰে আৰু অন্য ঠাই নাই নেকি নাই মানে সুবিধা ইয়াতে সুবিধা আছে আমাৰ বজাৰটো যিকোনো অলপ বস্তু বাটিকিটাৰ ইয়াতে পোৱা যায় সেইকাৰণে আহো আমি কিন্তু আমাৰ অসুবিধা এইটোৱে আৰু নদীৰ কাৰণে সপ্তাহিক হয় নেকি বজাৰটো বজাৰটো সাপ্তাহিক হয় সপ্তাহে হয় দেওবাৰকে বজাৰ হয় আমি এতিয়া চৰকাৰক কি ক'ব আপোনালোকে চৰকাৰক মানে এইটোৱে আমি ক'ব খুজি আছো যে মানে ইয়াতে আমাক সুবিধা লাগে মানে প্ৰতি বছৰে হৈ আছে ইমান দিনৰ পৰা মানে যে বাৰিষা হ'লেই মানে এইটো হয় আজি বেলেগৰ চাইকেল গ'ল কালি কিবা এটা গ'ল মানে আমি ইমান চৰকাৰক যি খুজি আমি মানে সুবিধা দি আছো আমি পাব্লিকে কিন্তু আমাক সুবিধা দিব পৰা নাই ইয়াতে এইটো আমাৰ অসুবিধা হৈ আছে আমাক লাগে মানে এটা কিবা এটা
আমি ইয়াতে বাৰিষা সময়ত পাৰ হ'বৰ কাৰণে। এই নদীটোৰ নামটো কি নদীটোৰ? এইটো ভৰলা নদী, কিন্তু এইটো লক্ষ্মী নদী হয়। এইটো লক্ষ্মী নদীটো এইটো ভৰলা হয়, এইটো লক্ষ্মী আছে। দুটা নদীটো এটা লগতে টাৰ্ণিং হৈ কিনে মিলি যায় ইয়াতে। ইয়াতে মানে অলপ অসুবিধা হয়। কোনটো বেছি দিছিলোঁ আণ্ডাৰৰ ওপৰত? আমি এইটোতো ডিষ্ট্ৰিক্টটো আমাৰ ইয়াৰ শান্তিপুৰ হয়, আৰু আমাৰতো ওদালগুৰি কিবা হয় MLA MLA। তেখেতসকলে নাহে নেকি? তেখেতলোকে আহে মানে এনেকা টাইমত মানে যে নাহে, যেতিয়া মানে যে ইলেকশ্যন ভোট দিব লগা হ'লে এই টাইমত যে আমি এনেকা সুবিধা দিম বুলি কৈ কিনে আহে, তাৰপিছত এনেকা অসুবিধা হোৱাৰ টাইমত নাহে মানে। ভোটটো আমি ইলেকশ্যন হোৱাৰ টাইমত আহিব আৰু বেলেগত নাহে মানে। এতিয়া এনেকুৱা কাৰণে আমি অলপ মনটো বেয়া লাগে মানে, যে মানে সুবিধা পালে মানে যে আহে এনেকা। ভাল লাগব আৰু। হা, দলংটো পালে ভাল লাগব। দলংটো পালে ভাল লাগবই মানে। আমি চবৰ কাৰণে ভাল হ'ব, তেখেতৰ কাৰণে ভাল হ'ব দলংটো পালে, চবে ৰাইজৰ কাৰণে।